क'क्राझार जिल्ला बिसमुरिनि सिङाव थानाय बिसमुरि सिकोनाजार बाथौ थानसालियाव खुंगा 30थि बोसोरारि जथुम्मा आरो खेराइ फुजा फोरबोनि हाबाफारि खुंफुङो। बेयावनो आसाम दर्शननि 10 लाख राङारि अनसुंथाइ मोननायजों लुफुंनाय सिकोनाजार बियाबनि बाथौ थानसालिनि जिरायसालिखौ आसाम आयेन आफादनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा गावनि आखाइजोंनो बेखेवना होलाङो। लोगोसे बाहागो लाबावो देबोरगाव बियाबनि TCLCCनि चेयारमेन बुद्धदेब मोसाहारि बिथां आरो ओनसोलाव थानाय बाथौ खेराइ सिबियारि बिथांमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। सिकोनाजार बियाबनि जि बाथौ गौथुम बिथांमोननि नाजानायाव दिनै आसाम दर्शननि आन्दाराव जि जिरायसालि न' बेखौ बेखेवनायनि हाबाफारि आरो आंजों लोगोआव दङ दा देबोरगाव ब्लकनि जे TCLCCनि चेयारमेन आरो बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोन आरो आनसलिक कमिटि एबसुनिबो दैदेनगिरि बिथांमोना बेयाव दं, रायजो राजाफोर दं। जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे बे जायगाखौ लानानै बाथौनि थानसालि बानायनायनि थाखाय गोबाव समनिफ्राय मोनसे प्लेनिं सोलिबोदोंमोनब्लाबो दिनैसिमबो साक्सेसफुल जानाय जायाखै। आंनि मोखाङाव दं मोनसे मन्दिर, बिराद गिदिर बिल्डिं लुदों। बे बिल्डिंखौ बै समाव सोर स्टार्ट खालामलाङामोन, नाथाय कमप्लिट खालामलांनो हायाखिसै। दा प्रेयार हल दं। आसाम दर्शननि आन्दाराव बियो 10 लाख थाखानि जि मोनसे जिरायसालि न' बेखौ कमप्लिट खालामनायनि हाबाफारि आंखौ बेखेवनायनि थाखाय खाबु होदों। थ' आङो साबायखर बावो। आङो बेखौनो बुंनो सानो जे दिनैनि दिनाव जे खेराइ फोरबो बाहाय खुंनाय जागोन आरो धोरोमनि माखासे बाथ्रा रायलायनो थाखाय धोरोम सभाबो खालामनाय जागोन। थ' खेराइ फोरबोआ जाफुंसार जाथों आरो धोरोमनि जि आफाद जगोन बावहाय बाथौ धोरोमनि सोमोन्दै बिनि इयुन बा समाजाव बिनि मोनसे गोसार होनाय बेखौ साबना हामना खालामलांनाय बेफोरनि सोमोन्दै सावरायनाय जागोन। सावरायनाया जाफुंसार जाथों। जों बयबो मिथिगौ बाथौआ गुदि मोनसे थागिबि मानसिफोरनिनो धोरोम आरो बर' हारिया जेब्लायबो बाथौ धोरोमजोंनो फैदों। गासिबो धोरोमा फैनायनि आगोलनो बाथौल' दङमोन। थ' दिनै गोबां गुबुन गुबुन धोरोमाव बारस्लायलांदोंब्लाबो गोबां जाहोनाव बारस्लायलांदों। दिनै मोनसे गोदान जुग फैबाय, गोदान मोनसे जोगोर फैबाय। थ' गोदान जोगोरजों मिलायलांनांगौआव बाथौआवबो मोनसे रिफर्मनि प्रसेस फैदों एबा फोसाबनायनि प्रसेस फैदों। दिनैनि बाथौआ जथेस्थ' जुगजों सोलिनाय गोदान मुगानि सोलिनो हानाय मोनसे धोरोमाव महर मोनफैदों। बेवहाय मोनसे स्ट्रं लिटारेचार नांगौ, जे थुनलाइ नांगौ बे धोरोमनो। बे थुनलाइया दिनैसिम गैया, बेबो जालांगोन आं सानो। बाथौ धोरोमाबो गावनि हारिनि गावनि समाजखौ रैखा खालामनायाव गुबैयै इयुन जोलैफोरखौ थिग रोखोमै दैदेनलांबाय थानायाव खामानि मावलांबाय थागोन, आं बेखौ मिजिंथियो। आंहा बुंनांगौ जेबो गैया। आं बुङा मोनसे माने अरनाव अनेक बिफाङा जोनोम जायो, नाथाय गोबां बिफाङा थैलाङो। नाथाय साल दंफाङा जेब्लायबो बयनिफ्रायबो जौसिन जानानै थांनानै थाबाय थायो हाग्रायाव। थ' बे थांनानै थानाया गावबा गावनिसो खोथा, बेफोरखौ आं जेबो बुङा। नाथाय रायजो राजाफ्रा बेवहाय सांग्रां जानांगौ। आफाद जोनोम जाबानो जोङो माने गोजावद्लानो नाङा। बिसोरनि थांखिफोरखौ नायनांगौ आरो लोगोसे माखासे बोसोर नायबावनांगौ। बिसोर जेसेबांखि गिदिर गिदिर थांखि बुङा मानो बिसोरो थारै मावगोन ना मावा। खारन माने हिमालयनि जि माउन्ट एभारेस्ट बेवहाय गाखोनाय थांनायनि बाथ्रा जे बयबो बुंनो हायो, खिन्थु मानसिफ्रा गोबाङानो माउन्ट एभारेस्टआव थांनायाथ' बाद दोन, बिनि जि माने खाथियाव थांनानै अनेकआनो फैफिननोबो जानोबो हागौ। थ' बियो खाथियाव थांनानै फैफिनग्राफोर ना गाखोनोबो नाजानानै ससेयावनो अनेकआनो आरो फैफिनो। थ' माउन्ट एभारेस्टसिम सहैनांगौआ सासे सानै मानसिनिल'सो माने केपासिटिनि बाथ्रा। थ' बर' हारिनि माहारियारि आफाद जानो थाखाय गोबां आफादा नाजाबोबाय, खिन्थु फेल जाबोजोबदों गासैबो। खिन्थु मोननै आफादा दिनैसिम फेल जायाखै। बे जाहैबाय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद। जोनोमनिफ्राय लानानै दिनैसिम रावबो बिसोरो बायग्रबाखै। नायनि जायफोर आफाद जोनोम जादों बेसेबां बोलो दङ। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय
8011748256 जानबुं नं 8011748256